हाग्रामा महिलारिया बोर बिनाय रेलियाव 25,000 रायजोफोरा जमा जादों बुंनाया मिनिथाव। बे फिल्डआवहाय मेक्सिमाम 8-9,000 गेदारिं जानो हायो कारन फुटबल मोनसे फिल्ड बियो आरो बेयावहाय बिथाङा बबे अंकजों बबे मेगनजों नुनानै 25,000 गेदारिं होननानै बुंखो बेखौ जों एसे माने मिनिथाव मोनदों। 17 बोसोराव हाग्रामाजों थानानै मोनजाबोनाय बिथांमोना इउपिपिएल सरकारजों गोरोबनो हाया। हाग्रामानि बे 15-16 बोसोराव जायफोरा हाग्रामाजों थानानै जिखिनि मोनजाबोदोंमोन सुबिदा मोनदोंमोन बिथांमोना दिनै जोंनि इउपिपिएल हान्जानि बे रुलिं गभर्नमेन्टजों बिथांमोना गोरोबनो हाया। हाग्रामाजों थानानै मोनजाबोनाय बिथांमोना ना गोरान बायदि राननानै दं। बे 5 बोसोरावनो ओरैबायदि रानदों ना गोरान बायदि राननानै दङ बिथांमोना। अदालगुरियाव हाग्रामाया देरहागोन सानदोंब्ला गोरोन्थि। बेफोर गोख्रों रावानो जाबाय अदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारीनि। नंगौ, बिथां रबिन्द्र बसुमतारीया बिपिएफ दोलोनि बोर बिनाय हानजा सुरनायनि सायाव माखासे बेरफुसार बाथ्रा बुंथिदों। बिथां रबिन्द्र बसुमतारीया बुंथिदों दि बिपिएफ दोलोआ बोर बिनाय हानजा सुरनायनि हाबाफारि लानाय फोथाराव जों गोबां खेब बेबायदि हाबाफारि खालामबाय आरो बे फोथाराव खमैबाबो 8-9 रोजासो गेदारिं जानो हायो आरो बेयाव बिथाङा बबे अंकजों बबे मेगनजों नुनानै 25,000 रायजोफोरा जमा जादों बुंखो बे मिनिथाव जादों। बे फिल्डआवहाय मेक्सिमाम 8-9,000 गेदारिं जानो हायो कारन फुटबल मोनसे फिल्ड बियो आरो बेयावहाय बिथाङा बबे अंकजों बबे मेगनजों नुनानै 25,000 गेदारिं होननानै बुंखो बेखौ जों एसे माने मिनिथाव मोनदों। बिथाङा गावनि गोसोनि बोलो फोरानो थाखाय बे बाथ्राखौ बुंदों होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां रबिन्द्र बसुमतारीया। आरोबाव बिथां रबिन्द्र बसुमतारीया बुंथिबावदों दि बोर बिनाय हानजा सुरनायाव जाखिनि गेदारिं जानायखौ नायोब्ला हाग्रामानि 15-17 बोसोराव जायफोरा हाग्रामाजों थानानै जाखिनि मोनजाबोदोंमोन बिथांमोना इउपिपिएल सरकारजों गोरोबनो हाया। बेनिखायनो बिथांमोना बे 5 बोसोराव ना गोरान बायदि रानदों जायनि जाहोनाव हाग्रामा सरकारखौनो लाबोफिनथारनांगौखौ नाजादों होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां रबिन्द्र बसुमतारीया। बेनि अनगायैबो बिथां रबिन्द्र बसुमतारीया हाग्रामा महिलारिया 500 हाजिरा होनानै मिटिंआव लादों नाथाय रियेल बिपिएफखौ जों नुनो मोनाखै बेखिनिखौ बियो गोरोन्थि होना बाथ्रा बुंथिबावदों बिथां रबिन्द्र बसुमतारीया। दानिया फैदो बिथां रबिन्द्र बसुमतारीनि आबुं बाथ्राखौ जों खोनासंना लानि। मैयानि जि हाग्रामा बिपिएफ दोलोनि जि मोनसे मास गेदारिं आशीर्बाद रेलि बे रेलियाव बिथांनि जि बुंनाय जे 25,000 गेदारिं जादों होननाय बेखौ जोङो सानना नायदों जे जि जायगायाव गेदारिं खालामदों बे गेदारिं खालामग्रा फिल्डआव जोंनि जिबनाव जों 1000 बार बेयाव बेबायदि प्रग्रामखौ खालामबाय आरो बे फिल्डआवहाय मेक्सिमाम 8-9,000 गेदारिं जानो हायो कारन फुटबल मोनसे फिल्ड बियो आरो बेयावहाय बिथाङा बबे अंकजों बबे मेगनजों नुनानै 25,000 गेदारिं होननानै बुंखो बेखौ जों एसे माने मिनिथाव मोनदों कारन 25,000 जुदि गेदारिं जानांगौब्ला बेहाय मानसि रायजोनि जुदि हमागम जानांगौब्ला बे अदालगुरिया फ्लाट जागौमोन नाथाय जिखिनि मानसि जादों जों मिथिनायाव कारन बिथांमोननि जितु पेन्डेल 100 फुट गोलाव 60 फुट गुवार बेसेबां गुवार माबायावहा पेन्डेलाव 3,500 बारा मानसि जुजाखाया चेयार जुजाखाया बिनि अनगायै माखासे जिबिरां मानसि गेदारिं जादों बिथांनि महरखौ नायोब्लाथ' मेक्सिमाम 10-11 हाजारनि बारा बिथाङा खिन्थु गावनि गोसोखौ बोलो फोरानो थाखाय बेखिनि बाथ्राखौ बुंदों कारन जोङो मिथियो बेहाय जिखिनि गेदारिं जादों बे जाबाय अदालगुरि जिल्ला माने पलिटिकेल जिल्लानि 5 ब्लकनिफ्राय थुबुर जादों होननानै बुंदों। नंगौ थिगानो जागोन 5 समष्टिनि रायजोफोर बेयाव ज' जादों दा बे हिसाबै बिथांमोननाव जिखिनि 5 समष्टिनि जिखिनि रायजोफोर ज' जादों बेखौ जों जुदि नायोब्ला जों मिथिनायाव मोनसे समष्टिनिफ्राय 3,000-4,000 नि बारा मानसि फैयाखै 3,000-4,000 मानसि फैयोब्ला बिथांमोननि बेवहाय एभारेज 3,000
जों माने जुदि हमथारोब्ला आरो बे हिसाबै बिथांमोननिया 10-12 हाजार जायो आरो बेखिनि मानसिखौ लानानै बिथांमोना जिखिनि सिन्था खालामदों जों बिनिफ्राय नुयो हाग्रामानि बे 15-16 बोसोराव जायफोरा हाग्रामाजों थानानै जिखिनि मोनजाबोदोंमोन सुबिदा मोन्दोंमोन बिथांमोना दिनै जोंनि UPPL हान्जानि बे रुलिं गभर्नमेन्टजों बिथांमोना गोरोबनो हाया आरो बेनिखायनो बे 5 बोसोरावनो ओरैबायदि रानदों ना गोरान बायदि राननानै दङ बिथांमोना बेनिखायनो जेरैखि जाया माने एबाराव माने हाग्रामा सरकारखौ लाबोफिनथारनांगौखौ गासैबो BPFनि मावथि दैदेनगिरिफोरा दिनै दायित्व लादों आरो बे हिसाबै जिखिनि मोनसे समष्टिनिफ्राय बे 2,500-4,000 मानसि जि ज' जादों बेखिनियानोल'सै आरो बेनि अनगायै बिथांमोना आरो मानसि गैला आरो बेखिनि मानसिफोरनि गेजेरावबो जों दिनै नुदों जों जायफोरखौ जों दिनै मिथिदों दे 500 थाखा हाजिरा होनानै लाना फैदों आरो दिनैनि दिनाव हाग्रामाया मोनसे फोरोंना गालांखानाय मोनसे नीति जाबाय BTC आव जे प्रफेशनेल पलिटिक्सखौ बयबो रोङोसै दायो उइदाउट माने प्रफिट रावबो खामानि मावा आरो बे हिसाबै बिथाङा गासै रायजो राजाफोरनो 500 थाखा होनानै लाबोदों बेनि फोरमानखौ जोंबो होनो हायो नाम खहकारि होनो हायो दिनैनि दिनाव दानो माने होनांगौ जायोब्ला किन्तु बिथांमोनखौ रियेल BPF खालामग्रा होननाय मानसि जों बेयाव नुनो मोनाखै बिथांमोना बे 500 थाखानि थाखायनो सानसे गसंफैदों बेखिनिल' आरो दा बे हिसाबै बेखौ बेखिनिखौ लानानै हाग्रामाया एबाराव उदालगुरियाव खोब देरहागोन होननाय साननाया बे भुल धारना बिथाङा बुंदों माने BPF आ सेथियाव थागोन आरो UPPL आ सबनिख्रुइ जोबथारनायाव लाबोदों बे जों फोथायगौमोन जुदि बियो मोनसे भद्र भाषायै बुङोमोनब्ला गावसोरा सेयानो जाबाय UPPL आ सेकेन्ड जागोन होनना बुङोब्ला जों बे लजिकखौ मानिनो हागौमोन आरो नंगौ होननानै सानना लानो हागौमोन किन्तु बिथाङा दे 0 जागोन लादाव थागोन होनना बुंनाया जाबाय बेयो उल्था खारन जोंसो 1 नाम्बाराव थागोन आरो गावासो लादाव थागोन बेखौसो बिथाङा बुंनाय जादों UPPL नि अनगायैबो GSP बा गुबुन फिसा दोलोफोरखौ बिथाङा सिगाङाव बेखायनोथ' बे गुबुन दोलोफोरखौ गाव माने UPPL निख्रुइ गोजौआव दोननायनि मेन माबाया जाहैबाय गावहा बयनिख्रुइ लाद्दाखायनो बियो मालायखौबो लाद्दा खालामनो नागिरदों खारन जिखिनि गुबुन हान्जाफोरखौ नायोब्ला बेयाव बेखिनि स्थितियानो गैया आरो बिथांमोनखौनो सेकेन्ड जागोन गावनि सेकेन्डआव नेक्स्टआव थागोन होनना बुंनाया बे बिथांनि गिनाय आरो ओमफ्राय नंखाय फोलानाय आरो बेखिनि रावखौ बिथाङा बुंदों आरो